अदालगुरियाव बेरामि सुबुं आरो निखावरि नखरनि फरायसाफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइनि चेक रानदों। प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारा सानफा एफा हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय बायदि बिथांखि आजावनानै हालामाव गोजोन बार लाबोनायनि खामानि मावनो लानायखौ नुबोबाय थादों। बेबायदिनो दिनै अदालगुरि सहरनि बिखायाव थानाय बिष्णुराभा कृष्टि संघनि नब्लाङाव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा 69 नं अदालगुरि विधानसभा बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो बेरामजों भुगिनांनाय सुबुं आरो रांखान्थियारि बिथिङाव लोरबांथि गोरिब थाखोनि फरायसाफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइ गथायनानै होयो। बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया दिनै बिटिसि सरकारनि गियान सोरां बिथांखि आरो अनसाय बिथांखिनि गेजेरजों दिनै रांखान्थियारि चेक राननानै होनायजों लोगोसे सुबुं अनसायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मोनब्रै स्किमनि चेक जोंनि बेनिफिसियारिफोरनो होनाय जादों। बेनिनो मोनसे दं अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि। बेनि गेजेरजों जों सा 200 फरायसाफोरनो 5,000 रांनि चेक होदों। बेनिफ्राय अनसाय बिथांखि बेवहाय 47 बेमारिफोरनिबो थागोन लोगोसे गोरिब नखरफोरनि बिथांमोननो जों 5,000 होदों। बेनिफ्राय मोनसे जाबाय असमनि गिबि मन्त्रि रिलिफ फान्डनिफ्राय बे बेनिफ्राय जों 119 माबाफोरनो बेमारिफोरनो बेनि एमाउन्टआव 5,000 केन्सार चेक होनाय जादों। मोनब्रै स्किमनि गोबां होबावनाय IPS स्किम गोबां क'क्राझार लोकसभा आथिखालाव हिसाबै जयन्त बसुमतारी जोंनि बिजाथि हिसाबै सायख'नाय खालामबाय गोजोननाय मोनदों। निस्सय बिथांखौ आंनि थाखाय गाहाम अनसायनाय जासिगोन आरो बेस्ट उइसेस होबाय आफायसर बिथांखौ नमस्कार, मैं डॉक्टर प्रतिभा पसारी अग्रवाल, IVF स्पेशलिस्ट एट अपोलो फार्टिलिटी गुवाहाटी। मैं जनाब विचारिছো जे मैं कक्राझार अपोलो डायग्नोस्टिकत 23 मार्चत आहि आसो दुपरिया 12टा बजार পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে। আপোনালোকে বুকিংৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত। আকৌ একবাৰ কৈছো 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইন্টমেন্টটো বুক কৰিব পাৰে। ধন্যবাদ।